हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। आथिखालनि मुगायाव जोंनि मबाइलाव गोबां रोखोमनि एप्स इनस्टल खालामो। नाथाय फ्रेंड्स जोङो इनस्टल खालामनाय एप्सफोरखौ जोंनि मबाइलनिफ्राय एरसोना दोननो हानाय बा हाइड खालामनो हानायनि माबाफोर राहा दङ होननानै नोंथाङा माब्लाबा सानफेरबाय नामा? जुदि नोंथाङा बेबायदि सानफेरदों अब्ला फ्रेंड्स you are absolutely right. Hello guys, this is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube channelआव नोंथांखौ बरायबाय। फ्रेंड्स दिनैनि भिडिअखौ बानायनो थाखाय जोंनिनो सासे लोगो बिथाङा खावलायहरदों आरो बिथाङा खावलायहरनाय लेखा दिनैनि भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय। फ्रेंड्स दिनैनि नैबे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो हागोन जों माबोरैहाय जोंनि मबाइलाव इनस्टल खालामनाय एप्सफोरखौ जों माबोरैहाय हाइड खालामनानै दोननो हायो बेनि नोंथांमोन आङो मोननै मेथड्स बेवहाय दिन्थिनानै होगोन। गिबि मेथडआ जाहैबाय फ्रेंड्स जोंनि मबाइलाव थाखानाय खायसे सेटिंसनि हेफाजाबै आरो नैथि मेथड्सआ जाहैबाय फ्रेंड्स जोंनि मबाइलाव जुदि सेटिंस गैखाया अब्ला फ्रेंड्स जोङो एक्सटार्नेलि मोनसे एपखौ जोङो इनस्टल खालामनानै बे एपनि जोहै जोंनि मबाइलाव थानाय एप्सफोरखौ जोङो हाइड खालामनो सोलोंगोन। अब्ला फैदो लोगोफोरजों जागायदिनि, लेट्स गेट स्टार्टेड। अब्ला फैदो लोगोफोरजों गिबियावनो जोंनि मबाइलाव थाखानाय सेटिंसजों जों माबोरैहाय एप्सखौ जोङो हाइड खालामो बेनि बागै जोङो मोनथिना लाग्रोनि। फ्रेंड्स आं जाय मबाइलखौ बाहायदों बे मबाइला जाबाय Samsung Galaxy J7। फ्रेंड्स नोंथांनियाबो जुदि Samsung Galaxy J7 अब्ला बे फिचार्सआ नोंथांनियाव थाथारगोन। नाथाय नोंथांनि मबाइला जुदि गुबुन जायोब्ला फ्रेंड्स आं बेखौ बुंनो हानाय नङा। अब्ला फ्रेंड्स नायदोनि जोङो। अब्ला फ्रेंड्स नोंथाङा नोंथांनि एप्सखौ हाइड खालामनो थाखाय नोंथाङा नोंथांनि मबाइलनि बेबायदि खालि मोनसे स्पेस नोंथाङा नागिरबानो जाबाय। ओके फ्रेंड्स बे जाबाय आंनि होम स्क्रिन, बे जाबाय नैथि स्क्रिन। तो बे स्क्रिनाव आंनियाव मा दङ फ्रेंड्स नैबे सायाव एसे खालि जायगा दङ। ओके फ्रेंड दानिया फ्रेंड्स हमनानै लाबाय आं मा खालामगोन नैबे फेसबुकखौ मा खालामगोन आङो आंनि नैबे होम स्क्रिननिफ्राय बेखौ हाइड खालामगोन। ओके फ्रेंड्स नाय फ्रेंड्स आं नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनो नागिरो नैबे होम स्क्रिनाव थानाय नैबे एप्सफोरा गासैबो बेयो सर्टकाटसो। अब्ला बेवहाय आंना नैबे WhatsApp दङ अब्ला WhatsAppआबो फ्रेंड्स नैबे होम स्क्रिनाव थानाय WhatsAppआ बे आंनि सर्टकाटसो फ्रेंड। बेखौ आं मा खालामनाबो दोननो हायो, हमना ला फ्रेंड्स बेखौ रिमुभ सर्टकाटबो खालामना दोननो हायो। अब्लाबो फ्रेंड्स मा जायो बेयो बेबायदिहाय गोमालाङो। दानिया फ्रेंड्स नाय बे एप्सआ जोंनिया नैबे एप्सआव थाहैफिनो। नोंथाङा नैबे एप्स नुनो मोनदों, बेयाव थुना होयोब्ला नाय फ्रेंड्स बेयाव मा नुगोन नोंथाङा नायदो। नाय बेयाव मा WhatsApp आरो फेसबुकआ दङ। अब्ला फ्रेंड्स जों बेनिफ्राय मा खालामफिननो, जों बेखौ सर्टकाट खालामफिननो हायो। बबावमोन बेयावमोन। ओके फ्रेंड्स दानिया फ्रेंड्स आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन जोङो सर्टकाटखौबो गैया खालामगोन। बेवहाय WhatsAppआव सर्टकाट दङ आरो फेसबुकआ बेवहायबो सर्टकाट दङ। बे सर्टकाटआबो बेवहाय मा हाइड जानानै थागोन। एगेन फ्रेंड्स नोंथाङा नैबे एप्सआव थुनानै होयोब्लाबो बेवहाय WhatsApp आरो फेसबुकआ नुजानाय नङा। तो जों बेबायदिखौसो बुङो फ्रेंड्स हाइड खालामनाय होननानै बुङो। ओके फ्रेंड्स अब्ला जों बेखौ माबायदि खालामो नायदोनि। फ्रेंड्स नोंथाङा बेखौ खालामनो थाखाय मा खालामगोन नैबे खालि स्पेसआव नोंथाङा बेबायदि थुथाबना लागोन। थुथाबना लानाय लोगो लोगोनो फ्रेंड्स नोंथांनियाव मा जागोन, नोंथांना बेबायदि अपसन ओंखारगोन। सिङाव नायदो नोंथाङा वालपेपार्स एन्ड थीम्स ओंखारदो, बेनि उनाव फ्रेंड्स विजेट्स ओंखारदो, बेनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा होम स्क्रिन सेटिं बेबायदि ओंखारदों। ओके फ्रेंड्स नोंथाङा मा खालामगोन फ्रेंड्स नैबे होम स्क्रिन सेटिं होननाय अपसनाव थुनानै होगोन। ओके तो थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स गोबां अपसनफोर नुनो मोनदों। फ्रेंड्स नोंथाङा बे अपसनफोरनि मादाव नैबे जोबथारनायनि गिबि हाइड एप्स होननाय अपसन दङ, नोंथाङा बेयाव थुनानै होगोन। ओके फ्रेंड थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स मा ओंखारगोन नोंथांनाव बेबायदि ओंखारगोन। नाय फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय ओंखारनाय एप्सफोरनि जायखिजाया एप्सखौ नोंथाङा बेवहाय हाइड खालामनो हागोन। ओके फ्रेंड्स आं दानि बावैसो बुंदोंमोन फ्रेंड्स आं मा खालामगोन नोंथांमोननो नैबे फेसबुकखौ हाइड खालामनानै खोन्थिगोन। अब्ला फ्रेंड्स नायदो आं फेसबुकखौ मा खालामगोन बेवहाय सिलेक्ट खालामगोन। हमनानै लाबाय आङो आंनि नैबे WhatsAppखौ हाइड खालामगोन, बेखायनो बे मोननैखौ आं मा खालामबाय बेबायदि सिलेक्ट खालामबाय। तो सिलेक्ट खालामखांनायनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा मा खालामगोन नैबे आगदानि गोजौआव मा दङ एप्लाइ होननाय अपसन दङ, नोंथाङा बेवहाय थुना होब्लानो जाबाय। बेनि उनाव जों बेक खालामफिनगोन। दानिया जों नायगोन फ्रेंड्स बेवहाय जोंनि फेसबुकआ दङ नामा। नाय फ्रेंड्स नैबेयाव मा दङ जोंनिया फेसबुक दंमोन, नाथाय बे फेसबुकआ गोमालांबाय। थिग बेबायदिनो नैबेयाव फ्रेंड्स मा दंमोन आंनिया WhatsAppआ दंमोन, बे WhatsAppआबो गैया जालांबाय। ओके फ्रेंड्स
बेनि अनगायैबो फ्रेंड्स आं नोंथांनो बुंदोंमोन जोंनिया मा जायो सर्टकाटा गोमालांबाबो जोंनिया मा एप्सआव थायो होननानै बुंदोंमोन अब्ला फ्रेंड्स जोङो नैबे एप्स होननाय अपसनावबो थांना नायगोन अब्ला आं बेवहाय एप्सआव थुनानै होबाय थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय नाय बेयाव फेसबुक नोंथाङा मोनसेबो नुनो मोननाय नङा नायदो फ्रेंड्स बेवहाय फेसबुक गैया आरो लोगोसे वाट्सएपबो गैया नाय ओके फ्रेंड्स बेयावबो नाय नोंथाङा बेवहायबो मा नुनो मोननाय नङा फ्रेंड्स नोंथाङा जेबो वाट्सएप बा बेवहाय जेबो फेसबुक नुनो मोननाय नङा दानिया फ्रेंड्स नोंथाङा जुदि बेखौ लाबोफिननो गोनांब्ला मा खालामगोन फ्रेंड्स नोंथाङा लाबोफिननो थाखाय नोंथाङा एगेन खालि स्पेसआव नोंथाङा बेबायदि थुगोन एगेन नैबे होम स्क्रिन सेटिंसआव थांगोन थांखांनायनि नोंथाङा हाइड्स एप्सआव एगेन थुगोन थुनायनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा जाय एप्सखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामदोंमोन बेखौ डिसेलेक्ट खालामबानो जाबाय फ्रेंड्स आं बेयाव नै फेसबुक आं डिसेलेक्ट खालामबाय बेनि उनाव फ्रेंड्स सिङाव वाट्सएप दङमोन अब्ला आङो मा खालामबाय वाट्सएपखौबो बेबायदि सिलेक्ट खालामबाय बेनि उनाव नोंथाङा फ्रेंड्स नैबे एप्लाइ होननाय अपसनाव थुनानै होगोन अब्लानो फ्रेंड्स नोंथांनिया मा जागोन बियो एप्सआ होम स्क्रिनाव नुजाफिनगोन फ्रेंड्स गिबि मेथडआ जुदि नोंथांनिया जाया अब्ला फ्रेंड्स नोंथाङा नैबे नैथि मेथडखौ बाहायबानो जाबाय अब्ला फैदो लोगोफोरजों नायना लानि नैथि मेथडखौ माबोरै खालामनाय जायो फ्रेंड्स नोंथाङा नैथि मेथडखौ खालामनो थाखाय नोंथांनो फ्रेंड्स मोनसे एप्सनि गोनां जागोन फ्रेंड्स नोंथाङा बे एप्सखौ नोंथांनि प्ले स्टोराव थांनानै मोनगोन फ्रेंड्स अब्ला फ्रेंड्स नोंथाङा प्ले स्टोराव बेबायदि थांगोन बेनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय सार्च खालामबानो जाबाय एप हाइडार थ' बेबायदि खालामनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स बेवहाय गोबां एप्सफोर ओंखारगोन नोंथाङा नैबे नैथि जितु केलकुलेटर बायदि नोंथाङा नुनो मोनदों बेवहाय नोंथाङा बेबायदि थुगोन फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय बे एप्सखौ नोंथाङा गिबियावनो इनस्टल खालामनानै लाग्रो फ्रेंड्स आं फ्रेंड्स बेवहाय अलरेडि बेखौ इनस्टल खालामखाबाय फ्रेंड्स अब्ला दानिया फ्रेंड्स जों मा खालामगोन बेखौ अपेनाव थुनानै बेखौ खेंगोन दानिया फ्रेंड्स नायदो जोंनिया खेंनाय लोगो लोगोनो बेवहाय जोंखौ मा खालामनो खोन्थादो प्लिज एन्टार अ 4 डिजिट नाम्बार एज योर पासवर्ड बेवहाय जोङो मोनब्रै डिजिट गोनां मोनसे पासवर्ड जोंखौ सायख'नो खोन्थादो हमनानै लाबाय फ्रेंड्स आं मा खालामबाय 1 2 3 4 आङो मोनसे पासवर्ड बेवहाय लगायबाय दानिया नोंथाङा जुदि रिसेट खालामबा रिसेटआव थुना होफिनगोन आरो जुदि नोंथाङा जुदि कनफार्मबा बेवहाय कनफार्माव थुनानै होगोन अब्ला फ्रेंड्स आं बेबायदि थुनानै होबाय दानिया फ्रेंड्स नोंथाङा मा खालामगोन बेवहाय नोंथांनि पासवर्डखौ थुनानै होगोन अब्ला फ्रेंड्स बेवहाय नोंथाङा गिबियावनो मा नोंथांनि दानि बैसो जितु पासवर्ड होदोंमोन बेखौ नोंथाङा होनानै बेवहाय लगइन खालामनांगोन अके फ्रेंड्स दानिया फ्रेंड्स नोंथाङा नैबेयाव एपफोरखौ नोंथाङा एड खालामनो नांगोन हमनानै लाबा आं बेवहाय थुनानै होबाय फ्रेंड्स दा जायखिजाया मोनसे एप्स नोंथाङा बेयाव दाजाबनो हायो अके फ्रेंड्स हमनानै लाबाय आं फ्रेंड्स नैबे मिरर गो होननाय मोनसे मा दङ एप्स दङ बेखौ आङो हाइड खालामगोन थ' बेखौ आं सिलेक्ट खालामबाय अके फ्रेंड्स सिलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो सिङाव मा जाबाय इम्पर्ट एप होननाय अपसन दङ अब्ला बेयो बेवहाय इम्पर्ट जाबाय नोंथाङा बेवहाय थुनानै खायसे एप्सफोरखौ एगेन मा खालामबावनो हायो बेवहाय एड खालामनो हायो हमनानै लाबाय फ्रेंड्स आं नैबे पेटिएमखौ मा खालामबाय बेवहाय इम्पर्ट खालामबाय आं अके दानिया फ्रेंड्स जोङो मा खालामबाय बेवहाय जोङो मोननै एप्सफोरखौ जोङो नैबे एप हाइडारनि सिङाव लानानै फैबाय नोंथाङा बेवहाय जेसेबां एप्स बेवहाय लाना फैनो लुगैयो एसेबां नोंथाङा बेवहाय लाना फैजोबनो हागोन नोंथाङा जुदि गासैबो एप्सफोरखौ नोंथाङा जुदि बेवहाय हाइड खालामनानै दोननो लुगैदोंब्ला फ्रेंड्स अब्ला नोंथाङा नैबेनि सिङाव लाना फैजोबनो नांगोन नैबे एड एप होननाय अपसनाव थुनानै दानिया फ्रेंड्स आं बेखौ बेबायदिहाय मिनिमाइज खालामनानै होबाय होनायनि उनाव फ्रेंड्स आं मा खालामगोन नाय नोंथांमोन आं दिन्थिना होनायदो बेबायदि मिनिमाइज खालामखांनानै फ्रेंड्स आं मा खालामगोन आङो नैबे मिरर गोआव थांगोन नै फ्रेंड्स आं नैबे मिरर गोखौ मा खालामदोंमोन दानि बैसो आङो नैबे एप हाइडारनि सिङाव बेखौ एड खालामनानै दोनदोंमोन अब्ला फ्रेंड्स आं मा खालामगोन दानियाथ' नैबे मबाइलनि स्क्रिनाव बे नुजाना दोङो अब्ला फ्रेंड्स आं बेखौ मा खालामगोन बेबायदि थुनानै दानिया आं बेवहाय आनइनस्टल खालामगोन अके फ्रेंड्स अब्ला आं इनस्टल खालामनोसै बेवहाय अब्ला नायदो अब्ला फ्रेंड्स मा जाखो बेवहाय मिरर गोआ मा जाबाय बेवहाय आनइनस्टल जाबाय नाथाय फ्रेंड्स बेवहाय आनइनस्टल जानायनि ओंथिया फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय मबाइलनि जितु नै बेवहाय स्क्रिनाव बे एप्सखौ नोंथाङा नागिरना मोननाय नङा नाथाय बे एप्सखौ नोंथाङा बबाव मोनफिनगोन नोंथाङा दानि बैसो जितु एप हाइडाराव जितु लांनानै दोनहैबाय नैबे बेमोन जोंना केलकुलेटर बायदिमोन अके फ्रेंड्स तो जों बे एप हाइडाराव मा नायदो नोंथाङा फ्रेंड्स आं मिरर गोखौ नैबेयाव लाबोना दोनदोंमोन आं बेवहाय मा खालामनांगोन बेखौ धुनियाखौ बेबायदिहाय खुलिनो हागोन अब्ला फ्रेंड्स नायदो आं बेखौ अपेन खालामनो हायो बेबायदि बबेनि गेजेरजों एप हाइडारनि सिङाव आं बेखौ जोबोद मोजाङैनो खुलिनो हायो फ्रेंड्स थिग बेबायदिनो फ्रेंड्स आङो पेटिएमखौबो बेबायदिनो खालामनो हायो पेटिएमखौ आं मा खालामनो हायो आनइनस्टल खालामनानै फ्रेंड्स बेनि उनाव आं नैबेखौ पेटिएमखौ नैबे एप हाइडारनि सिङाव बेखौ मा खुलिनो हायो अके फ्रेंड्स
अब्ला फ्रेंड्स नोंथाङा बुजिबाय जों माबोरैहाय जोंनि मबाइलनि एप्सफोरखौ जों माबोरैहाय मोनसे एप्सनि जोहै जों बेखौ हाइड खालामनो हायो नोंथाङा निश्चय बुजिबाय।